मानो नांदो लोगो मोननानै मोजां नांदो ना थ' आंबो मोजां नांदो इदि गोदो नुबा माथोबा मोजां नाङो आरो ना माथो नांगो लाजिनो नाङा माने थांनानै नायसोना नागोन बड' राइडारनि फेमिलि गोजा जय बड' राइडारनि जय बर' हारिनि अके गाइस नै आरो लोगो मोनलायबाय जोंना भलेन्टार ब्रमोनखौ मारै नांदो लोगो मोनना दा बर्तमान टाइमा जाबाय 11:46 ओमफ्राय दा मेनि 4 तारिख नोंथांमोना नागोन नै दिनै लास्ट ओमफ्राय थिंगालि दोङो जोंनिया BM ब्लग नोंथांमोनाबो दाख्लैबा भिडिअ खनसे खादो होमबा मोनसे दोङो गपि ब्लग मारै नांदो जों थानानै मोजां नांदो थ' एसे खानिखौ दिनै जों लाखिबाय ओमफ्राय दा जोङो थांनोसै ओजा आरो आगोलाव बड लोगो दोङो नोंथांमोना नालांबाय था न' फाय गोसो थोयोब्ला बुंना लाखा गपि ब्लगनोलाय बाक्सानि हिनजाव हरनिसै ओइ दादै मा खबर ओइ दंखौ नाब्रा गाखोदो ब्रमोन मिटिङाव थाङा जाबाय ना जय विश्वकर्मा BM ब्लगनि गारि अके यस दे BMW थ' गाइस दा बर्तमान आङो BM ब्लगनि गारिखौ सलायदो गाइस मजा नाङो मा बुंनो दैज्लां बोथोर मोनफैबाय दैफोराबो जानो हमबाय खोथिया फुनो मोनफैलायबायलै खोथिया फुनांगोन एबारबो थ' गारिया माने साउन्डखौ एसे माने मडिफाइ खालामना लादो एसे मोजां खोनादों आरो ना हेभिनो माने गारिखौ हेन्देलखौबो एसे माने सोलायना लादो ओमफ्राय मानि हेन्देल होदो आरो मा खालामदो आङो सोंजोबगोन BM ब्लग फायनायाव नोंथां जोबोद पुलिस चेकिं बे जाबारबो ना सार अ ठीक আছে थ' गोबां चेकिं जादों गाइसेयाव माने कारफोरखौल'सो लाखिदो आरो ना अ मिथिगौ सार आको जाबा नुरो माने सार आमाक थ' माने आगोलथिंगाले थांगोन होनदोंमोन खिन्थु राइट साइडथिंगाले हाबनो होबाय आरो ना खिन्थु आगोलथिंगाले थांनो हाथ'नाय नंला इथिंगाले थांथ'नोसै अखा जाम जादो पुरा सेंमारि मोनहैथारनांगोन नङाबा बया लकसन जागोन दिनै थ' हाबगोनथ' अके गाइस थ' गाइस इयाव दाननायनो हागोन नै दे गासैबो हाय होनना बुं खनसे मानो नांदो लोगो मोननानै मोजां नांदो ना थ' आंबो मोजां नांदो इदि गोदो नुबा माथोबा मोजां नाङो आरो ना माथो नांगो लाजिनो नाङा माने इदि गोदो माथोबा बहुत मोजां नाङो ओमफ्राय गिदिं थांबायबा जोंबो एसे बेरायहैनोसै ओमफ्राय बेरायनानै न'आव थांसै आरो ना गाइस अके तो गाइस जात्रा हाबबाय गाइस इनिफ्राय नोंथांमोना नागोन नै यस फाइनाली गाइस हिमांशु ब्लग फैलायबाय नुगल फाग्ला मोजां जोबोद मोजां नांदो मोजां नांबाय लोगो मोननानै मोजां अबेथिं बेरायखै नोंसोरलाय बेरायनायाथ' इयाव दिनै 5 किल'मिटार थाबायना फैनाय DN ब्लग दे हायदाबो खालासै मार नांदो जों जाव फैनानै अक्सय जोबोर मोजां अक्सय जोबोर मोजां तामुलपुर जोंनिया मोनसे 100K जानाय लोगो लोगोनो मोनसे नाम थासिगोन अक्षय कुमार नंगौ नङा 5 दिन मे पेसाराबल यस थ' थाबैनो 100K खामना होदो आरो 100K खामना होबानो जाबाय बिनिया दिनैनिफ्राय अक्षय यस अके थ' गाइस माने दाख्लैनि भिडिअ आं माने नोंथांमोननो बारा मोजां फोरमायनो हायाखैमोन नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव नायनो हागोन इथिंगालि जोंनि बर'फोरनि मोसानाय आरो लोगोसे इथिं दोङो मोसानाय खबाय ओमफ्राय इथिं मोसानाय सान्द्रि आरो लोगोसे आरनाहि माने दाख्लैनि भिडिअ आङो हराव फैनायखाय माने इदिफोरखौ एख' नायनाय जायाखैमोन आरो ना थ' जोबोद मोजां नांदो गाइस नोंथां लोगोसे जोंना नै अदालगुरिनि ब्रमोनखौ लोगो मोनबाय कन्टेक्ट खालामबाय थाखादोंमोन ब्र'आ जोंनिया लोगो मोनबाय दे न' जोबोद मोजां नांदो गासिबो मोजां खबरा मोजां मोननैसो फट' लानोसै आरो ना बरियानो थ' गाइस माने जोंना दा बड' राइडार जोंना ब्र'आ दा सफैबाय बेखौनो नेबाय थादोंमोन नोंथाङा नायनो हागोन नै आं खनसे देखायनोसै दै टेरि नामा
आरो लोगोसे नोंथांमोना नायनो हागोन नै मारनांदो ब्र बरिया वेलकाम तामुरपुर मारनांदो फैनानै मोजां ना आरो आं सानथामानो जाबाय ब्र'आ खिन्थु आङो दिनै लास्टावसो लोगो मोनबाय माने कन्टेक्ट खालामबाय थादोंमोन खिन्थु आरो एसे बेस्थ'आवबो दोङो नङा होमबा आरो ब्र'आबोथ' इयाव बेलेग खामानिसो फैखादो नालाय ब्र'आबो एसे फोरमायना होदो गासैसिमबो थ' लोगो मोननानै जोबोद मोजां नांबाय ब्र'मोनखौ दा बेयावथ' हाबाया फ्रिबो खालामखायो दा बिसोरनो सासे सासे आं हरखानोसै बाक्सानिफ्राय दा गेटिंबो सोनोसै हाबाया मायाव जायो बेखौबो दिन्थिनोसै आं बिसोरनो हानाय बायदिबा हरफाखानोसै आरोना थ' नायलांबाय गाइस एसे माने फाल्टु खालामबाय आरो आंनि बुंनाया मिस्टेक जादोंबा नोंथांमोना निमाबानो जाबाय माने बिदिनो फाल्टु खालामनांगौ आरो माजे माजे इन्टारेस्टिंबो खालामनांगौ बेनिखायनो आं माजे माजे भिडिअ बुंखायो नोंथांमोना मिथिखायो जोंना ब्र'आनो क'क्राझारनिफ्राय लोगो मोनबाय अके मारनांदो ब्र' मोजां जोबोद गोजान फैदो ब्र'आ लोगो मोननानै जोबोद मोजां नांदो गोसोआ मोजां नांदों मोजां नांदों जोबोद मोजां नांबाय ब्र'खौ लोगो मोननानै ब्र'आ कल खालामखादोंमोन माने बिदि गोदै जायगाफोराव नेट नाङा बेनो प्रब्लेमा थ' भिडिअ खालामबाय थादों जोंबो आरो आगोलाव मोनसे फट' लायनोसै आरो मालाबा जमा लोगो मोनलायगोन दे ब्र' न' थ' गाइस सापर्ट लाय ब्र'खौबो नोंथांमोना गासिबो सापर्ट होबानो जाबाय दे अके नोंनिथिं बाय मोजां मा खबरा ब्र' सानथाम जाबाय मानसि दिनदो सानब्रै सिगां फैदो थ' गाइस माने दा नै गेटआव नै ब्र'मोनखौ लोगो मोनबाय नोंथांमोना नायनो हागोन नै ओइ ब्र' मारनांदो लोगो मोनना मोजां ना बिसोर माखा मिनिमाम ब्र' नावकाटानि ना जोबोद मोजां आरो गाइस आं मोनसे खोथा बुंसै ब्र'मोनखौबो जोङो नावकाटायाव मोनसे इउटुबार गोजान मोनसे मिटाप लानो नागिरदों ब्र'मोन फैनांगोन दे खिन्थु आं खोन्थाबा मोनसे मिटाप लागोन अके दे मा न' ब्र' लोगो मोनगासिनो दायोसो जागोन दा दायोसो गाइस नै आरो लोगो मोनलायबाय जोंना भलेन्टार ब्र'मोनखौ मारनांदो लोगो मोनना ब्र'मोना नोंसोरथ' सानथाम जाबाय फन थानाया सानब्रै मा मोनजादो ओरैनो दाउदै बेदर होआखै थ' ब्र' थ' गाइस 10 जागोन जायाखै जाबाय लोगो मोनना मारनांदो दे गासैबो जमा रायजोफोर टेनसन गैया कार्टुनसे दाउदै बायगोन जागोन गाइस ब्र'आ जोंना लोगो मोनलायबाय ना ब्र' मानो होनदों ब्र' लोगो मोनना मोजां नांदों ना थ' आंबो बिदिनो मोजां नाङो आरोना बिदि गोदै लोगो मोनबा माथोबा बहुत इन्टारेस्ट जायो आरोना ब्र' एखेबारे मा खालामनो मालाबा उनाव जमा माथिबा बिदिनो थांगोन दे न' खबर होबानो जाबाय होमबा ब्र'मोना ज' फायदोंबा मा जागोन दा आं सिङाव खालामनाया बेयाव आं बिराद दुखु मोनबाय खिन्थु मिथिबाय दुखु नांदों आंबो बिराद दुखु नांदों थ' गाइस माने आर'नाइ गांबा बेयाव स्टाइलनि साजायना दोनदो बेखौ सोर मानसिया खावना लांदो बेखौबो मिथिया खिन्थु खावना लांनायनि थाखायनो एसे बोरैबा नांदो आरोना आं दा मा बुंनो सानदों खावग्राया आंसो जागोन बे खिन्थु लोगो मोननानै मोजां नांबाय दे ब्र' नोंसोर मानि होनदोंमोन बाक्सा मानासनि ना बरपेटानि ने ब्र'मोना साबेसे फैदों जों इग्र'जन थ' जोबोद मोजां नांदों लोगो मोननानै थ' बिदि गोदोनो माथो नागा आरोना ब्र' मोजां थां थ' गाइस नै हरबाबो जोंहा ब्र'मोनखौ लोगो मोनदों माथोआनो थरायजोब्बाय नै ब्र' मारै नांदों लोगो मोनना मोजां नांदों ना थ' आंबो जोबोद मोजां नांदों नुबाय बिदिनो माथो होनागा आरोना जोंहा ब्र'आ थ' मारै नांदों आरो दिनै लोगो मोनना मोजां नांदों अके आरो नै लोगो सानस्राय बावदों ब्र' मारै नांदों लोगो मोननानै बिराद मोजां नांदों अके थ' गाइस आरोबाव नै नोंथांमोना नायनो हागोन ब्र'मोनखौ लोगो मोनबाय इथिंबाय ब्र' गारि फैदो इथिंबाय ब्र' इथिंबाय अके ब्र' नोंसिना मा गामिमोन लोंखिबारि एखे दा ब्र' नोंसिनिया लोगो मोनना मारै नांदों मोजां नांदों ना थ' गाइस बिदिनो लोगो मोनबा माथो नांगौ एसे मोजां नाङो आरोना गाइस अके लोगो मोनबा बिदिनो माथो नांगौ मोजां नाङो आरोना दे ब्र' मारै नांदों लोगो मोननानै मोजां नांदों ना अके ओके गाइस दाउ मानो जोंना भलेन्टार ब्र'मोनखौ लोगो मोनबाय थ' मानो नांदों ब्र' लोगो मोनना मोजां नांदों ना फ्रियाव सोनांगोन खिन्थु ब्र' नोङो फ्रियाव सोनांगोन दे जोंना ब्र'मोना फ्रियाव सोनांगोन फ्रियाव अके गाइस नोंथांमोना नायनो हागोन दे ब्र'मोनखौ ओइ ब्र' खोमसि बाबो होबाय मारनांदों ब्र' गाहाम नांदों अके गाइस दा ब्र' लोगो मोनना मानो नांदों ब्र' मोजां नांदों दे ब्र' नोंसिना मा गामिनिमोन जोंना लोखि बाजार बरपेटा ना मानास पाठशाला अके थ' ब्र'मोनखौ लोगो मोननानै जोबोद मोजां नांबाय
Oke guys, masuk sore bawa video kalamde. Nonton hagen deh bro, mana nande? Masa nande na? Oke guys, tuh bro mun kalau kemana bot masa nande deh. Mana nande bro? Baya interested nih kemarin nupir kayak kemana? Nupir kayak kemana? First time. Bro ini masa kan nih mulai? Gok mari, tahun pro. Oke, mau santai bro, Sulit aja nih. Oke guys, masuk sore bawa video kamera tadi guys, nih. Kasih bro mana tinggal deh semua nih. Tuh mana nande bro mana mana? Korea. Tuh di ini video kali video lo deh guys, macam tuh aja bayangnya. Mama di jalan video ada na. Mau nande bro mana mana nih? Oke. Tembak video lo ada di ini video. Askan fardege nawa. Moja guys, moja. Guys, dasang na bro मेसे म्यूजिक देखायगोन बियो माने मानि बेगा अरजों ब्लगन दे गाइस ओके खनसे देखाय मानि बेखौ मानि बेगा बियो जेबो गैया ओके मानि बेगाव जेबो गैया एसे एनै कागज गैयालै फैसाबो गैया एटीएम दोङो मोन नोंथां माबा माबिसो दोंजोबो जेबो गैया आङो दा ब्र'नि आङो दा माबाखौ नायबाय मानि बेखौ जेबो गैया गाइस दा ब्र'आ माने अरजों ब्लग होनो नागिरदों आरो ना गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय ओके रेडि ओके नायनो नैबेनो जाबाय गेट दा ब्र'आ जों नायाव अरजों ब्लग आरो खनसे देखायफिनबावबाय आरो ना जेबोथ' गैया ओके लाइटारबो गैया जेबो ओके खाय ब्र' थिगालाय रेडी मानी पास में आग लग गया ये है असली मैजिक जे देख तब ना